खुलुमबाय, स्टुडिअआव आं उदासि मोसाहारि। गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि गाहाय थानसालि आरो बाथौ गायसननाय हाबाफारिखौ दिनै बेखेवबाय। गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि गाहाय थानसालि आरो बाथौ गायनाय हाबाफारिखौ दिनै गरेस्वर नोगोरनि बाथौफुरियाव मावफुंनाय जायो। गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि गाहाय थानसालिखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर'आ आरो बे बेखेवनाय हाबाफारिखौ सामलायो गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि हरेस्वर बर' बिथाङा। दिनैनि बे गाहाय थानसालि बेखेवनाय आरो बाथौ गायनाय हाबाफारियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' बुंथिगिरि देबेन बर', गरेस्वर ब्लकनि TCLCC नि मासिगिरि रमेन नार्जारी, फोरोंगिरि दिपेन बर', गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मन'रन्जन बर', गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानब चन्द्र बर' बिथांजों लोगोसे गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि बेन्दोंआव थानाय मोनफ्रोमबो गामि सामलाय आफादनि आफादगिरि, गाहाय नेहाथारि आरो दौरि आरो बाथौ सिबियारि बिथांमोना बाहागो लायो। गाहाय आफा बोराइ बाथौ दिनै फैगौ माने नैथि मंगलबारखौ थांखिनानै जोंनि गरेस्वर बियाब बाथौ गौथुमा सानथामनि हाबाफारि लानानै बेखौ बानजायनाय जादों। दिनै गिबि बियाब आफादनि थानसालियाव सिजौ दंफां गायसनजानाय हाबाफारि दङमोन आरो लोगोसे दरखं बेखेवनाय जिथु हाबाफारि बेयाव आंखौ लिंहरनाय जादोंमोन। फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों, जिहेथु बियाब आफादनि बे थानसालिया 80% लुफुंसारनाय जाबाय आरो बेखौ 100% जाफुंनायनि हाबाफारिखौ माने खामानिफोर थांखि लानाय जादों। बेबायदियैनो दिनै गोबां सम नाजायै नाजायै बियाब आफादनि जाफुंसारनाय हाबाफारिया जाफुंबाय थादों। दा बेनि थाखायनो आङो आंनि गरेस्वर समस्तिनि बियाबनि सिङाव थानाय थानसालिनि बियाब आफादखौ आं साबायखर बावदों। बिथांमोना गोब्राबै नाजाबाय। बेयाव दिनै जिरायसालि न' माने आलासि जिरायनाय न' गंसे 8 लाखनि मोननो हादों आरो जोङो माने कमिउनिटि सेनिटारि लेट्रिन सरखारनिफ्राय बेयाव होनाय जादों 11 लाखनि आरो लोगोसे जोंनि MCLA फान्डजोंबो एसे बेयाव सोसननाय जादों। आलारि सोरां बेयावखौ बे माने माबाखौबो होनाय जादों आरो बेनिखायनो आं बुंदों जायखिजाया जिखिनि दंबोयो बेखौ लुफुंनायनि बेलायाव जोंनि मानाव गेदेर BTR नि बिथांनिसिम मोनसे जोङो सावरायलायगोन, मा राहायै जोङो 100% खालामनो हायो बेखौ आं खोथा होदों बियाब आफादनो। जायखिजाया आंनि खावलायनाय फैगौ मंगलबारनि नैथि मंगलबारनि गोथार सानखौ थांखिनानै जोंनि बिश्वनि दरबाराव बाथौआबो जे मोनसे धोरोम, जोंनि धोरोम बिजाब हिसाबै थान्दै बाथौ धोरोम बिजाब बेखौ बिथा खालामनानै बिश्वनि दरबाराव जिथु सिनायथि होनाय बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज बावबाय। आरो जोंबो बाथौ महासभानि जिथु थांखि बिश्वनि दरबाराव बाथौ धोरोमनि जिथु बिथा गाहाय बिथा जोंनि गुवाहाटीयाव थानाय सेन्ट्रेल बाथौ गौथुमनि जिथु अफिस बेयावनो मोनसे सेन्ट्रेलि माने गाहाय जोंनि धोरोम माने सालि हिसाबै मोननो हायो। माने सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टआ जिखिनिखौ अनसुंथाइ होबाय बेनि थाखायबो आङो सरकारखौ भारत सरकार आरो स्टेट सरकार आरो BTR सरकारखौ साबायखर बावदों, जिहेथु आङो सासे सरकारि मानसि हिसाबै जायखिजाया जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि धोरोमखौबो मोनसे धोरोम हिसाबै सिक्रिटि होनायनि जखनाव जोङो स्टेट हलिडे मोननो हादों फैगौ माने सेकेन्ड मंगलबार, बेनि थाखायबो आं साबायखर बावदों। आरोबाव बिश्वनि दरबाराव जों जे सान्थि आरो गोग्गो देहा खौसेथि लाखिनानै जिउ दैदेननो हायो बेनि थाखाय आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों। जोंनि गरेस्वर बियाबनि सिङाव जों दिनै जोंनि हाबाफारिखौ जोङो थानसालि बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवदों। बेखौ जोङो जोंनि गरेस्वर समस्तिनि MCLA सार बिथांखौ लानानै जोङो बेखेवबाय। दा जोंनि माखासे जोंनि गामि दफानि रायजो राजा बिथांमोन आरो माइनाव बिथांमोना फैनानै। दिनैनि जोंनि गोथार हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंखौ जिथु बियाब गौथुमखौ माखासे हेफाजाब होफैबाय, बिनि थाखाय आङो गासै रायजो राजा बिथांमोननिसिम मान बावहरो, बिथांमोनखौ आं खुलुमनाय बावहरो, साबायखर बावहरो। दा जोंनि जिहेतु नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों जिहेतु जोंनि बियाब गौथुमनि बे मोजां हाबाफारियाव बाहागो लानानै नोंथांमोनाबो जोंखौ रायजोनि सिगाङाव जिथु जि मेसेज होनो थांनायाव जोङो जाफुंसार महर मोनदों, बिनि थाखाय आं बयनिबोसिम आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै बयनिबो न'खर संसार बयनिबो आलो गोजोन जाथों होननानै आङो माइनाव आफादनिफ्राय खुलुमनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो आं फोजोबथ'नाय जाबाय। गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि जोंनि जि गोथार थानसालि, बे थानसालिखौ जोङो दरखं बेखेवनाय हाबाफारि जोङो लादों। बेवहाय जोङो दिनै दरखं बेखेवनाय हाबाफारियाव जोङो जोंनिनो गरेस्वर समस्तिनि मानगोनां MCLA Pabitra Kumar बिथांखौ जोङो हांख्रायनानै दिनैनि जोंनि जि जोंनि थानसालि दरखं बेखेवनाय, बे दरखं बेखेवनाय हाबाफारिखौ बिथांखौ जोङो जाफुंसार होदों। दा आङो गाव दायो आङो दिनै नै थानसालिनिफ्राय आङो जोंनि गरेस्वर हालामनि मानगोनां रायजो राजा जोंनि 58था सुपा बिथांमोननिसिम आं साबायखर बावहरगोन। मानो होनोबा बिथांमोननि नाजानाय, बिथांमोननि अनसुंथाइ, बिथांमोननि जि बोर सारस्रिनायनि गेजेरजों जोङो दिनै आबुं महर होनो हायाखैब्लाबो जोङो 80% दिनै जोंनि थानसालिखौ जोङो 80% जोङो जाफुंसार होनो हादों। आं बेखौ खावलायगोन जाहाथे इयुनाव जोङो जिखिनि आदुरा थानाय बे थानसालिनि जिथु मावनो गोनां, बे मावनो गोनांखौ जोङो आबुं महरै होनो हागोन। आं जोंनि गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनिफ्राय आङो बिथांमोननिसिम आङो खावलायगोन। दायो जोङो फैबाय थानाय समफोराव आरोबाव जोङो रायजो राजानि अननाय आरो हेफाजाब मोनगोनखौ गुरै आङो खावलायबाय। नोंथांमोननि जि दा जोङो दिनै आर'नाइ रादाब, बड'लेण्ड रादाब, बे रादाबनि गेजेरजों जाहाथे जोंनि गरेस्वर हालामनि जोंनि जि थानसालि बेखेवनाय, बे थानसालि बेखेवनायनि जि हाबाफारिया मोजाङै फोसावगोन आरो रायजो राजाया बेनि नोंथांमोननि दारायै नोंथांमोननि हेफाजाबजों मिथिगोन। दिनै जोङो जि मावबाय बे जि 80 खोन्दो, बे 80 खोन्दो जिथु मावलांनाय हाबाफारिखौ जों आबुं इयुनावहाय जे 20% थानाय खामानिखौ जों आबुं खालामनो हागोन। बेखौनो मिजिंथिनानै फिन खेबसे आङो गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनिफ्राय जोंनि गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावनानै आंनि जि सुंद' बुंनाय बेखिनिखौ आङो फोजोबबाय। दिनै गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा गोथार थानसालि, बे थानसालियाव जोङो दिनै जोंनि गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि गाहाय आफादनिफ्राय लानानै माइनाव आफाद, दौरि आफाद, लाइमोन आफाद, लोगोसेयैनो जोंनि गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गासै गौथुमनि बेन्दोंआव थानाय गासै 58था सुपा, 58था सुपा, बे 58था सुपानि गामि सामलाय आफादनि मानाव गेदेर आफादगिरि नेहाथारिजों लोगोसेयैनो बे मोनफ्रोमबो गामि दफानि गोथार बाथौ थानसालिनि दौरि दौसि बिथांमोनखौ लानानै लोगोसेयैनो जोङो गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमजों दाजानानै होजानाय जोंनि गौथुमनि बेन्दोंआव थानाय 58था सुपा गासै मोनफ्रोमबो माइनाव आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ लानानै लोगोसेयैनो जोंनि गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिनो नैबे माखासे दैदेनगिरि आरो गरेस्वर हालामनि गासै रायजो राजाजों बिथांमोनखौ लानानै बिथांमोननि अनसायनायावनो बिथांमोननि नाजानायावनो दिनैसिम जोंनि गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि नैबे थानसालिया जोङो बुंनांगोन 80 खोन्दोसो जों माने जाफुंबाय होननानै जोङो नैबे मिडियानि गेजेरजों माने फोसावनाय जादों बा थोंजोङै नङाब्लाबो जे रायजो राजाफोरा माब्लाबानिफ्रायनो जोंनि बियाब गौथुमनि थानसालिखौ माब्ला ओंखारगोन माब्ला जागोन थ' बिदि माने जोंनि गेजेराव माने जिहेथु जोंनिनो मोनसे। माने एंगारनो हायै जोंनि बर' रायजोनि राजानि माने मोनसे गिदिर धोरोम अनुस्थान। बे अनुस्थानखौ जोङो हाजासिम जों दिनैसिम माने नाजागासिनो दङ। थ' बिदिनो जोंनि गेजेराव माखासे गरेस्वर हालामनि रायजो राजाफ्रा दिनैसिम बे थानसालि लुफुंनायाव मदद हेफाजाब ना बा थिग तेनका बिदि खालामाखै, माखासे मदद हेफाजाब जों मोनगासिनो दङ। दा ओंखायनो जों दिनै बेसेबा गोबाव सम नाजानायनि उनाव मावै मावै दिनै दिनैनि बे गोथार फैबाय थानाय गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै नङा होनब्ला जों सानसेनि सिगां जोङो नैबे गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि गोथार थानसालि बे गोथार थानसालि दरखं बेखेवनाय हाबाफारिखौ दिनै जों आबुङै मावफुंबाय। दा आङो बे हाबाफारियावनो नैबे हाबाफारिनि गेजेरजों आङो गरेस्वर हालामनि जोंनि मोनफ्रोमबो गामि दफाफोरनि आफादगिरि नेहाथारि रायजो राजा मोनफ्रोमबो फरायसालिनि मानगोनां फोरोंगुरु फोरोंगिरि लोगोसेयैनो गासै गरेस्वर हालामनि रायजो राजा नोंथांमोनसिम खावलायनाय जाहाथे फैबाय थानाय गोथार बाथौ सान बे गोथार बाथौ सानाव जोंनि बर' हारिनि आंगो धोरोम होननानै बर'नि धोरोमखौ जों बयबो अनसायनायनि गेजेरजों जाहाथे गोथार बाथौ सानखौ ग्रोम ग्रोम फालियो बेखौनो जों गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।